खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम स्कुलाव बर' थुनलाइ सानखौ फालिनाया 18 बोसोराव आगान सुरबाय। बरमा गुदि बर' थुनलाइ आफादा सा दिखेले गुदि फरायसालि लांगोनायाव बर' थुनलाइ सान फालिदों। बिहाराव इन्टारसिटि एक्सप्रेस ट्रेनाव फायार क्रेकार बम बेफ्रुनानै 3 जोखोम जादों। आयेन बेरेखायै बरन्दी दैसायाव सालान गैयै गंसे डाम्पारखौ राइजोआनो हमनानै हाग्रा बिफाननो गथायदों। गुवाहाटीआव हादरारि खौरांगिरि सान फालिदों। तामिलनाडुआव गोबां अखा, चेन्नाइआव फरायसालिखौ बन्द खालामनांदों। बरमायाव ट्राइबेल हिलार हान्जाखौ बाक्सा जिल्ला वैद्य परिषद गौथुम मुङै दाफुंबाय। एनआरसिनि आगु कोअर्डिनेटर प्रतीक हाजेलाखौ कामरुप मेट्र' बिजिरसालिया सामन जारि खालामदों। आसाम सिमाजों नांजाबनाय अरुणाचल प्रदेशनि रुकसेनाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनी पेटाग'आव थानाय जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम एस.ए. स्कुला फरायसालि गायसनजेननाय 2006 मायथाइ थामहिनबा सिगांनि बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो 16 नभेम्बर एबा बर' थुनलाइ सानखौ बर' राव थुनलाइखौ जौगाहोनाय आरो गोजोन, खौसेथि, अनलायनाय आरो बर' माहारिबादखौ फोथांनानै लाखिलांनायनि नोजोर आरो थांखिजों बिजाब बेखेवनाय, खन्थाइ आवरायनाय, सुंद' सल' फरायथिनाय, मोसानाय आरो मेथाइ रोजाबनाय बायदि बायदि हारिमुआरि दिन्थिफुंनायनि गेजेरजों फालिदों आरो बे फालिबोनाया दिनै बोहैथि 2023 मायथाइयाव 18 बोसोराव आगान सुरबाय। दिनैनि बे बर' थुनलाइ सान फालिनाय हाबाफारियाव बारग' फरायसा, बिजनी हालामनि थुनलाइ सिबियारि आरो बर' राव थुनलाइनि गाहाम हास्थायगिरि बयबो फुंनि 9:30 रिंगायाव जोंमा फरायसालिनि लांगोनायाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बाहागो लाफैदों। लोगोसेनो बिजनी हालामनि गोबां गोदान आरो गोजाम लिरगिरि आरो खन्थाइगिरिमोना बाहागो लाफैनानै गावबा गावनि सोरजिनाय खन्थाइ, सुंद' सल'फोरखौ फरायथिनायजों हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै जानानै थाङो। बाक्सा जिल्लानि सा एबा उत्तर दिखेली गुदि फरायसालिनि लांगोनायाव सा दिखेली सालमारिनि बानजायनायाव बर' थुनलाइ आफादनि 72थि गायसननाय सान फालिनाय आरो बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि 54थि बोसोरारि जथुम्माखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। फुंनि 8 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि उमेश चन्द्र बर'आ बिरहोयो। मुंख्लं आरो रुंसारिफोरनिसिम बिबार बावजेनो बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि गुना राजा बसुमतारिया। थान्दै मेलखौ गावनि बेसेन गोसा बिबुंथिजों बेखेवनानै होयो बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि, समाज सिबियारि आरो आजिरा मोननाय आब्रुथि फोरोंगिरि नन्दराम बसुमतारिया। बे हाबाफारियाव गेवलां मेलनि आलासि महरै साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि आरो आसाम रायजोनि गुनगोनां फोरोंगिरि आवथायगिरि देवबार रामसियारि आरो लोगोसे बाहागो लायो नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बिद्यासागर रामसियारिया। लोगोसे बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि, बारग' बिबानगिरि, गाहाय बिबानगिरि मावथि सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन। लोगोसेनो बाहागो लाबावो बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो मावथि सोद्रोमाफोर आरो देगिलि गामिनि रायजो राजाफोर लोगोसे बरमा हालामनि फरायसाफोराबो बाहागो लादोंमोन। बिहारनि समस्तीपुर रेल स्टेशनाव भागलपुर जयनगर इन्टारसिटि एक्सप्रेस ट्रेनाव फायार क्रेकार बम बेफ्रुनानै 3 हान्थियारिफ्रा गाज्रियै जोखोम जादों। बे बिथिङाव पुलिसआ फायार क्रेकार बम लाबोग्रा 2 सुबुंखौ एरेस्ट खालामदों। समस्तीपुर रेलवे डिभिजननि डीएसपी नवीन कुमारा मिथिहोनाय बायदिब्ला भागलपुर जयनगर इन्टारसिटि एक्सप्रेस ट्रेननि मोनसे जेनेरेल डाब्बायाव बुधबारखालि बेलासे 1:30 रिंगायाव जादोंमोन। समस्तीपुर रेल स्टेशननि 5 नं प्लेटफर्मआव जोखोम जानाय 3नि गेजेराव सासे आइजो हान्थियारिया जोबोद गोब्राब आरो अर खामजादों होननानै मिथिहोबावदों आरपीएफनि डीएसपी नवीन कुमारा। बे एखे रोखोमनि जाथाया कर्नाटकनि बेंगालरावबो जादों। दिवाली फोरबोनि समाव बेंगालराव गासै सा 39 सुबुङा जोखोम जादों।
तामुलपुर जिल्लानि तामुलपुर हाग्रा बिफाननि बेन्दोंआव थानाय बरन्दी दैसानिफ्राय AS 25FC3631 नम्बरनि गंसे डाम्पार गारिया आयेन बेरेखायै बरन्दी दैसानिफ्राय चालान बिलाइ लायालासेनो बाला लाबोनायखौ खौरां मोननानै ओनसोलनि रायजो राजाया हमनानै गान्धीबारियाव हाग्रा बिफाननो गथायो। मख'नो गोनांदि ओनसोलनि रायजो राजाया फोरमायथिनाय बायदिब्ला डाम्पार गारिया 15 cm बाला लाबोनायनि मोन्थाय दङमोन, नाथाय 20 cm बाला लाबोनायनि जाहोनाव ओनसोलनि रायजो राजाया लामायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो फोरमायबावदों दि गंसे चालान बिलाइजोंनो दान मोनफासिम खालार होआलासिनो बालाखौ रोगाबाय थायो होननानै बुंथिदों। गुवाहाटी नोगोरमानि दिसपुराव थानाय PWD बिफाननि ट्रेनिं फसंथान कनफारेन्स हलाव आसाम रायजोआरि मिथिहोनाय आरो सुबुं फोनांजाब बिफाननि बानजायनायाव जोबोद गाजा गोमजायै हादरारि खौरांगिरि सान एबा नेशनेल प्रेस डे खुंदों। सानसेनि हाबाफारिजों खुंजानाय बे हाबाफारियाव मिडिया इन द आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स आयदानि सायाव सावरायनाय जायो आरो गाहाय आलासि महरै नागालेण्ड मुलुगसोलोंसालिनि फोरोंगिरि डक्टर समुद्र गुप्त काश्यपआ बाहागो लादोंमोन। बेनि अनगायैबो नियमिता बार्तानि गाहाय सुजुगिरि नरेन्द्र चन्द्र कलिता मोनहा बाहागो लानानै खौरां बिथिंनि गोलाव सम हान्थिनानै मोन्दांथिफोरखौ बुंथिलाङो। गुवाहाटी आसाम रायजोआरि मिथिहोनाय आरो सुबुं फोनांजाब बिथोनगिरिनि मासि दैदेननायाव जालांनाय बे हादरारि खौरांगिरि सानाव आसामनि गासै खौरां बिजोंनि सुजुगिरि आरो खौरांगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। खोला भारतनि तामिलनाडुआव दिवालीनि समाव गोबां अखा हानायनि जाहोनाव हालाय-हाफाय जानांदों रायजो राजाया। तामिलनाडुनि गोबां जिल्लायाव अखानि गोहोम गोग्लैदों। बुधबारखालि चेन्नाइ जिल्लानि जिल्ला बेंगिरिया फरायसालिफोरखौ गोबां अखा हानायनि जाहोनाव बन्द फोसावदों। बोथोर बिगियाननि फोसावनाय बायदिब्ला साननैसिमहालागै तामिलनाडुआव अखा हाबावनो हागौ। बिल्लुलुपाराम, आलियारुल, कुद्दालर, नागापाट्टिनामाम जिल्लाफोराव बृहस्पतिबाराव सोलोंथाइ फसंथानफ्रा बन्द थादों गोबां अखा हानायनि जाहोनाव। बेनि अनगायैबो मिरु सोरखारजों बेंजानाय पुडुचेरीआवबो गोबां अखा हानायनि जाहोनाव सानफ्रोमबोनि मावनाय खामानिफ्रा हेंथा सोमजिदों होननानै खौरां मोननाय जादों। पिरामल फाउन्डेसननि बानजायनायाव बरमायाव ट्राइबेल हिलार हानजाखौ बाक्सा जिल्ला बयतीय परिषद मुङै बुधबारखालि दाफुंबाय। बे गौथुमाव आफादगिरि महरै नवजित बर्मन, लोगो आफादगिरि महरै जगन्नाथ पाटासिया, नेहाथारि महरै नवदीप कलिता, आखान्थि नेहाथारि महरै शिव डेका, रांथुमगिरि महरै मिन्टु शर्मानो बिबान होनायजों लोगोसे सा 20 सोद्रोमानि गेजेराव बे गौथुमखौ दाफुंनाय जायो। बे गौथुमनि जोहै फैबाय थानाय समाव गोजाम खान्थियै हाग्रानि मुलि खांथिंनानै बेरामिफोरखौ फाहामथाय होनायनि बागै खामानि मावलांनायनि अनगायै गामि ओनसोलाव बेरामि सुबुंफोरखौ फाहामथाय होनायाव खाबु जानाय बायदियै आयुष मन्त्रालय आरो क्वालिटि काउन्सिल अफ इन्डियानिफ्राय बेरामिफोरखौ फाहामथाय होनो हानाय बायदि गावबा गावनि फोरमानलाइ मोननायनि सायाव खामानि मावनाय जागोन होननानै फोरमायो। आसामनि NRCआ बेसेबां जाफुंदों एबा जाफुङाखै बेखौ बुंजोबनो हानाया आथिखालाव जोबोद गोब्राब। नाथाय NRCनि मुङाव कौटि कौटि रां जाख्ल'दों बे बाथ्राया बयनिबो खुगायाव फैदोंसै। बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय कामरुप मेट्र' बिजिरसालिया आगुनि आसाम NRCनि क'अर्डिनेटर IAS अफिसार प्रतीक हाजेलाखौ सामन्तारि खालामदों। मख'नो गोनांदि लुइट कुमार बर्मन मुंनि सासे सुबुङा NRCनि मुङाव जाख्ल'नाय एबा राङारि केलेंकारिनि हेंथायै क'अर्डिनेटर प्रतीक हाजेलानि सायाव नायबिजिरनो कामरुप मेट्र' बिजिरसालियाव आपिल खालामदोंमोन। धेमाजि जिल्लानि जनाय ओनसोलजों नांजाबनाय अरुणाचल प्रदेश रुकसेनआव गिख्रंथाव मानसि बुथारनाय जाथाया बयखौबो सोमोनांहोदों। मानसि बुथारग्रा सुबुङा गोथैनि गोदोनाखौ दानस'नानै खर'खौ लानानै रुकसेन पुलिस थानायाव सारेन्डार जाहैदों। अदेबानि बुथारनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। आसाम सिमाजों नांजाबनाय अरुणाचल प्रदेशनि रुकसेननि मोनसे फोथाराव बुधबारखालि बेलासि समाव बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जानानै थाङो। बुथारग्राया खर'खौ दानस'नानै पुलिस थानायाव गावखौनो गथायहैनायाबो ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमोन नांहोसिनदों। अरुणाचल प्रदेशनि 22 बोसोर बैसोनि शिबु बैसोआ अरुणाचल प्रदेशनि NH 515 नि साखाथियाव थानाय माइ दुब्लियाव गोबौ हाथियारजों गोदोना दानस'यो। बेनि उनाव बुथारग्रा सुबुङा बुथार जानायनि खर'खौ आखायाव लानानै रुकसेन पुलिस थानायाव गथायहैदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।